थ' गोथाव जादोंमोन ओमफ्राय माने बेदरखौ अरनानै बोफ्रावलायनांगौ खुलुमबाय रायजोफोर अमा बेदरनि पार्टि दं आरोना रायजोफोर जोंना दायो आदा लगियारा अमा बेदरखौ गोदागासिनो दं नैबे आदानि नामानो जाहैबाय लगियारनो जिगाबजों सावनाय दै नैबे अमा बेदरा नै कालारानो बेलेग जाखायो माने जिगाबजों सावनाया बेदरखौ गोदाखांनायनि उनाव जोङो बरियानो बेलाथि जों एवनोसै आरोना दिलेनलायदों नामा सिखायाबो बारा गोबाव नङाना एसे मोजां हटेलनि बायदि पिस ओरै हटेलनि बायदि मोजां गोदा नै लागाव लगियार अमा बेदरा रायजोफोर जिगाबजों सावनायखाय गोथाव जागोन बायदि नुदोंलै जिगाबजों सावनायनि कालारानो बेलेग जायो उदैनिखौसो लाबोजोब्बायलै बेदरखौ उदैनिसो बियो सिखायाबो बारा गोबाव नङाना नैबे बुस्थुखौ होनाय जागोन बानलु हाइजें सामब्राम ओमफ्राय लोगोसे बेलाथि होगोन दुन्दिया होगोन माला जोंगोनलै दे नुदों बनाव सङोब्ला बेसे खस्थ' गेसावब्लाथ' दा सुइस होदोंमोन गावदोंमोन जोंबायानोमोन बोथोराबो जिबायदि अखा हागासिनो दं नालाय बनफ्रा गिसि गोजा बिराद खस्थ' बनजों संनाया ना बनाव संनाया गेसनिख्रुइ गोथावसिन जायो प्लास्टिक होबाय र' जोंबायलै जोंबाय ओइ गाजोल मा खबर ओंख्रिया थाब संदो गाजोल हाथाया आरो नै बिसोरो गासिबो ट्रेक्टर सालायग्रा गोजा आरोना ट्रेक्टर मालिक गोजा आरोना दंबावो माखासे दंबावो नैबेनियाथ' लगियार जाहैबाय नै अमा बेदरा सारायखौ जानबाय साराया एसे दै दङ र' दैया राननांगौ मानि पार्टि गाजोल हा मानि पार्टि पार्टियाथ' जाहैबाय दिनैनि पार्टिया जाहैबाय माने दाख्लै साननैसो बिराद खस्थ' खालामदों नालाय नै बिसोर गाजोलफ्रा बेनिखायनो माने बिसोरखौनो दिनै एसे जाहोनाय जासिगोन आरोना अमा बेदर जोंहा आदान आर'नि अननायाव आरो बेजों लोगोसे जानाया माबाफोर दंबावो नामा जेबोथ' गैला बेनो अमा बेदर बेनिफ्राय बेलाथि थाइनैसो होसिगोन दरनै होसिगोन बेलाथि ओमफ्राय एसे लोंग्राफोर थानो हागौ नुलांबाय थागोन थावजों एवा बेखौ गावनि मेजेमजोंनो एवगोन दै थ' दायो माने थाव दिहुनसै मेजेमनिफ्राय बेदरनि मेजेमजोंनो एवगोन होसनहांबाय माने बेखौ बिदि हानांगौ आरोखि बियो थाव जासिगोनब्रा बाजिसो माथो नैबे थाव जासिगोनब्रा गाजोलफोर जानो नामा नांथ'ला बेखौ अमा दं नै हाथायाव माने थाव जासिगोन जाहैबाय बेनो थाव जाग्राखौ जागोन मालाय जोंनोबो संखादो जोङो 8 जनसो दं बेदरा हाबजोबसिगोन खेबब्रै केमेराया एसे मोजां खेबबाय थादै जेबो गल जानो मोननाय नङा बेयावनो बेसे बुरजा ओंखारगोन दा र' बे न'खौ आवलिजोबाखैनो बिदिनो बेसे जाबासो थाव गैयि जायगायाव थाव ओंखारहांबाय बेथ' मोनबाय नैथ' जाजासिगोन नैबे जाजासिगोन गोदान होदोलाय ना नामा जाबाय सामब्राम हरदो खमद्राय जादों माथो फोर नै सामब्राम होनोसै नैबेथ' मोनबायमोनलै सोरबा जायोबा जानो हासिगोन बेखौ
Rồi đi. A few moments later. Wow. Bas. जानो नेगासिनो दङ नै आसोलफ्रा माला मोनगोन नै आरो दंबावो माखासे हाथायाव थांदों दा बिसोर फैब्लासो इसिनिफ्राय कमेन्टखौ लानोसै आरो ना बेसे गोथाव जादों बेदरा दरसे साखिनांगोन ना संग्रायाथ' साखिनो मोनखायो ना संग्रायाथ' गोदाग्रायाबो गोदाग्रायाव साखिगोन खेला संग्रा साखिनो मोनखायो नै संग्राया माने मोनखायो दरसे नागिरनोसै मा एसे गोरा बेदरा गोराथारलाय बुरिसो खालामनाया अरनोनो हाया केला एसे गोरा गोराथार अमाया आसा फिटिं गाजोल फिटिं गाजोल बेदरखौ जानानैसो कमेन्टखौ होलाय माबायदि जालाय फिटिं गाजोला गोथावालाय गोथाव जादों बेदरा गोराखौ लाबोबाय आं सोरो गोराना जालाय जायाखैनो नोङो जादों आंना गोथावमोन बिगुरखौ नुखादों दा रायजोफोरनि बेसे गोरा जागोन बायदि नुखादों नै बिगुरा दिनैना पार्टिया गाजोल पार्टिनो ओइ दे रिंसि गाजोल जालाय आसोलफ्रा जाबावसैलाय नै जोंना बसआ मा संनो नागिरदोंथाय बनाव सङोब्ला बेनो खस्थ'आ नोंना बोरमा नोंना बोरमासो दे रिंसि गाजो नामाथ' नोंसिना बोरै गाजोल जाजोबखोब्रा गाजोल पार्टि गोजा देनजारखा जोंना एकदमबारे राइडार गोजाना सेक्टरनि ओइ बेदरा माबायदि कमेन्ट होदोब्रा बेसे गोथाव मोनजादों गोथावआथ' गोथाव जादोंमोन ओमफ्राय माने बेदरखौ अरनानै बोफ्रावलायनांगौ